बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनै मोनाबिलियाव जों मोनसे गोथार हाबाफारि बेयाव मावफुङो गुबैयै गोलाव समनि मोनसे जोंनि जि सिमां जे सिमाङा बेयाव लेकिं जानानै दङमोन बेखौ जोङो दिनै मोगथाङाव जाफुंसार होनो हानानै थारैनो जों गोजोननाय मोनदों थांनाय सरकारनि समाव जोङो खावलायदोंमोन जे बे बड'फा हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'लेण्ड आन्दलननि मुल जाय माने दैदेनगिरि जायखौ जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म महरै जोङो सिबिबोदों फुजिबोदों बिथांनि मोनसे मोजां मुसुखा जोङो पार्मानेन्टलि बेयाव गायसननांगौ आरो लोगोसेनो जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जायफोर मुंख्लंफोर बिर जोहोलावजो बिथांमोननि मुङै बेयाव मोनसे पार्मानेन्ट जोङो टम गायसननांगौ बेयाव माखासे बाउन्डारि वाल गुबुन गुबुन एसे साइड डेभेलपमेन्टबो दङ गुबैयै मोननै जि जोंनि थांखि दंमोन पार्मानेन्ट जोंनि बड'फानि मुसुखा पार्मानेन्ट जोंनि मुंख्लंफोरनि मुङाव मोनसे टम आरो बेयाव फ्लेग हस्टिंनि एबसुनि फिरफिला बिरनाय बेखौ दिनै जोङो लुफुंनानै लानो हाबाय आरो बेखायनो दिनैनि बे गोथार सानाव आङो सरकारजों लोगोसे जोंनि बर' आइ आफा रायजो राजा गासै बड'लेण्डनि आसामनि गासैनिसिमबो बे जाफुंसार महर मोननायनि बे बुब्लियाव बयनिबो रायजो राजानि जि मदद आरो आशीर्बादजों जिहेतु जोङो मावफुंनो हाबाय सरकारनि मददजों जिहेतु जों मावफुंनो हाबाय जोङो बयखौबो धन्यबाद बावदों बड'फानि मुसुखाखौ जोङो ब्रन्जनि बानायनाय जादों पार्मानेन्ट मोनसे नेचारनि आरो मुंख्लंफोरनि मुङै जि टम जोङो बानायदों बे अन्थाइखौ जोङो नागालेण्ड डिमापुरनिफ्राय जों लाबोदों आरो बे मोनसे हिस्ट'रिक मोनसे अन्थाइ होननानै जोङो बेखौ गोसोआव जेब्लाबो जोङो सोनानै लादों आरो बिनि गेजेरजों दिनै बे बड'फा हाउसआव जोङो जेब्लायबो थानानै बर' माहारि सिबिनाय बर' हारिनि खामानि मावनाय माहारिबादखौ लानानै बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिजों बर' हारिखौ मुलुग दरबाराव गायसननाय जोंनि गासै बिथिंनि जे जातीयताबादि जे मोनसे सिन्ता आरो स्पिरिटखौ अरायबो जोङो दिनै बड'फा हाउसआव थानानै बड'फानि आशीर्बाद मुंख्लंफोरनि आशीर्बाद जों मोनगोन आरो बिथांमोनखौ जों अराय बे हाउसआव थानानै जोङो सिबिलांनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो बिथांमोननि सान्थौ सानस्रिखौ गोसोआव गोथाङै लानानै हारि दानायनि खामानि मावनो हागोन बेखौनो आङो मिजिंथियो आरो थारैनो गोलाव समनि जि मोनसे आंखाल बे आंखाला दिनै आबुं जाबाय आरो बिनि थाखाय जोङो इयुनाव जेब्लायबो गासै बिथिंजों हाबा मावलांनायाव जोङो थुलुंगा मोनगोन आं बेखौनो मिजिंथियो गोजोन्थों।